गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि थागिबिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि उन्दै गथ'फोरनि रोंगौथिनि थाखाय क'क्राझार बागानसालि R&B र'ड एबा बड'लेण्ड बुब्लि मावख'नि साखाथियावनो बेखेवबाय साकुरा प्रि स्कुल। नोंथाङा जुदि बायदिसिना साख्रि मावनो थांनायाव अफिस बायदि थांनायाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'फोरखौ दोनलांनो एबा लांफानायाव जेंना जादोंब्ला नोंथाङा नोंथांनि अफिस सम जोबनायसिम नोंथांनि गथ'खौ दोनलांनो हागोन बागानसालिनि साकुरा प्रि स्कुलाव। साकुरा प्रि स्कुलाव नोंथांमोननि गथ'फोरखौ गोदान मुगानि सोलोंथाइ, एक्सट्रा एक्टिभिटिज, दामनाय देनाय, मोसानाय, मेथाइ खननायजों लोगोसे गुबुन रावफोरनिबो रोंगौथि होनाय जागोन। आरो साकुरा प्रि स्कुलाव नोंथांमोननि गथ'फोरखौ रैखाथि गोनांजों आदर लानाय जागोन। नोंथांमोना साकुरा प्रि स्कुलाव मुं थिसननो एबा सुलाद लानोब्ला थोंजोङै 9181600286 एबा 9840774089 जानबुं नम्बराव कल एबा मेसेज हरनानै सुलाद लानो हागोन।